खुलुमबाय बेयो बडलेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्राणेश्वर ब्रह्मआ। दिनैनि गाहाय रादाबाव दं बिटिआरआव आरोबाव मोनसे नेशनेल पार्क मोनसिगोन। हाग्रामाया आंनि दादागिरिखौ सहायनो हाया, आंबो हाग्रामानि दादागिरिखौ सहाया, बुंदों हिमन्त बिश्व शर्मा। बिजेपिनि मेलाव रायजोफोर थांनायखौ आं बादा होनायनि फोरमान होनो हायोब्ला 1 घन्टानि गेजेरावनो आं राजखान्थि नागारगोन, बुंदों रबिराम नार्जारी। हाग्रामाया फोथायथि सिफायग्रा बिटिसिनि चिफ जानानै गासैबो जौगाखांआरि दोहोनखौ गावनि पकेटावनो सोदों। आसाम सरकार आरो पौर निगमखौ 7 साननि गेजेरावनो जाहोन खिन्थानो गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि बिथोन। दानिया आबुं रादाब। बडलेण्ड हालाम एबा बिटिआर हालामा आरोबाव मोनसे नेशनेल पार्क मोनसिगोन। क'क्राझार जिल्लायाव मोननो हागोन बे गोदान नेशनेल पार्कखौ। सुलुङाव मिथिनो मोननाय बादिब्ला क'क्राझार जिल्लानि भारत भुटान सिमनायाव थानाय 422 बर्ग स्क्वायर किल'मिटार रिपु हाग्रा ओनसोलखौ नेशनेल पार्कआव जौगाखांहोनो थाखाय आसाम सरकारा थांखि लादों। आसामनि हाग्रा बिफाननि मन्त्रि परिमल शुक्लबैद्यआ रिपु हाग्रा ओनसोलखौ गोदानै रायमना नेशनेल पार्क महरै जौगाखांहोनो थाखाय गनायथि होनायनि खामानिखौ जागायबाय होननानै सनिबारखालि फोसावदों। मख'नो गोनांदि रिपु हाग्रा ओनसोला मानास नेशनेल पार्कनि बाफार जननि मोनसे बाहागो। बेजों लोगोसेनो रिपु हाग्रा ओनसोल एबा थांखि जानाय रायमना नेशनेल पार्कआ भुटान हादरनि फिपसौ वाइल्ड लाइफ सेंक्सुरी आरो जिग्मे सिंगमे वांगचुक नेशनेल पार्कजों नांजाबनाय एबा सिमनासे। रिपु हाग्रा ओनसोलाव बांसिनैनो सनाथि मोख्रा मोननो हायो। मख'नो नांगोन दि थांखि जानाय रायमना नेशनेल पार्कजों लोगोसे आसामाव मोन 6 नेशनेल पार्क मोननो थांगासिनो दं। आसामाव थाखानाय गुबुन 4 नेशनेल पार्कआ जादों काजिरङा नेशनेल पार्क, मानास नेशनेल पार्क, नामेरि नेशनेल पार्क, डिब्रु सैख'वा नेशनेल पार्क आरो उरां नेशनेल पार्क। बेखौबो मख'नो नांगोन दि सायख'जानाय रायमना नेशनेल पार्कखौ गनायथि होनायनि बागै फोसावनायजों लोगोसे हाग्रा बिफाननि मन्त्रि परिमल शुक्लबैद्यआ मानास नेशनेल पार्कनि गोदान मानसावगारि एबा मेपखौबो बेखेवदों। आमिनगावआव बानजायनाय बिजेपि दिल्लीनि बुथ की बात हाबाफारियाव बाहागो लानानै आसामनि गोहोगोरा मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खनसेबाव हाग्रामा महिलारिखौ टार्गेट खालामदों आरो सावरायदों। बे हाबाफारियाव हिमन्तआ बुंदों दि हाग्रामाया आंनि दादागिरिखौ सहायनो हाया आरो बेनिखायनो आंबो हाग्रामानि दादागिरिखौ सहाया। सोरनि दादागिरिखौ सहायनो? रायजो राजाफोरासो दादागिरि जानांगौ। सुलुङाव मिथिनो मोननाय बादिब्ला आमिनगाव बानजायनाय बिजेपि बुथ लेभेलनि मावफारि आरो सोद्रोमाफोरजों लोगोसे बुथ की बात हाबाफारिखौ दिनै मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया बेखेवदों। फैबाय थानाय 2021 मायथाइनि बिधानसभा बिसायख'थियाव मिशन 100खौ जाफुंहोनायनि थांखि बे मेलखौ बानजायनाय जादों। बे मेलाव बिजेपिनि बुथ लेभेलनि सोद्रोमाफोरखौ माखासे बिथोन होनानै मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया बिटिसि बिसायख'थिनि फोसावदिंनाय मेलाव बाहागो लाहैयो होननानैबो मिथिनो मोननाय जादों। थांनाय बिस्तिबारखालि सेरफांगुरियाव बानजायनाय बिजेपिनि फोसावदिं मेलाव फैनाय रायजो राजाफोरखौ एमएलए रबिराम नार्जारीया होबथादों होननानै बिजेपिनि दैदेनगिरि आरो मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया अजद होनायनि फिननाय होदों रबिराम नार्जारीया। क'क्राझार जिल्लानि बेन्दोङाव थानाय 8 नं दतमा बियाबाव बिपिएफ दिल्लीनि मोनसे फोसावदिंनाय मेलाव बाहागो लानानै एमएलए रबिराम नार्जारीया बुंदों दि बिजेपिनि मेलाव बाहागो लानो फैनाय रायजो राजाफोरखौ होबथानायनि फोरमान होनो हायोब्ला 1 घन्टानि गेजेरावनो आं राजखान्थि नागारगोन। मख'नो गोनांदि बिटिसि बिसायख'थिखौ लानानै बिजेपि आरो बिपिएफ दिल्लीनि गेजेराव गोख्रों सोंखारिलायनाय आरो अजद होलायनाया गोख्रोंनिफ्राय गोख्रों जागासिनो दं। मोनसे समाव हाग्रामा महिलारिनि मोजां गुन गायग्रा रायजो सभानि बारग' एमपि बिश्वजित दैमारिया दोलो नागारनानै बिजेपिआव हाबफैनायनि उनावनो हाग्रामानि हेंथायै गोख्रों अजदफोर होगासिनो दं। हाग्रामा महिलारिया फोथायथिखौ सिफायग्रा होननानै दाय होदों बिश्वजित दैमारिया। बिश्वजित दैमारिया हाग्रामानि हेंथायै सावरायनानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों दि हाग्रामा महिलारिया बिटिसिनि रायजो राजाफोरनि फोथायथिखौ सिफायदों। हाग्रामा महिलारिया बिटिसिनि चिफ जानानै बिटिसि जौगाखांनि थाखाय सफैनाय गासैबो दोहोनफोरखौ जाख्ल'दों आरो गावनि पकेटाव सोजोबदों। बबेखानि थांनाय 15 बोसोराव हाग्रामा महिलारि बिटिसिनि चिफ जानानै गासैबो जौगाखांआरि दोहोनफोरखौ थिखादारफोरजों लोगो नांनानै गावनि पकेटावसो सोजोबदों। बिटिसिआव बेसेबां जाख्ल'नाय जालांदों बेखौ बुंनानै फोजोबनो हाया।
हाग्रामा महिलारिया सासे राजखान्थिगिरि ना फालांगिरि बेनि सायाव सन्देह दं होननानैबो बिश्वजित दैमारिया गोख्रोङै बुंदों। गुवाहाटी पौर निगमनि बिसायख'थि खुंनांगौनि समा सिगाङावनो बारग'लांबाय, नाथाय दासिमबो गुवाहाटी पौर निगमनि बिसायख'थिखौ खुंफुंनाय जायाखै। बेनिखायनो आसाम सरकार आरो गुवाहाटी पौर निगमखौ फैगौ 7 साननि गेजेरावनो जाहोन खिन्थानो थाखाय गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया बिथोन होदों। मख'नो गोनांदि गुवाहाटी पौर निगम समितिनि मावबिलिनि समा थांनाय 2018 मायथाइनि 31 जुलाइ खालिनो बारग'लांबाय। नेम बायदियै गोजाम आफादनि मावबिलिनि समा बारग'लांनायनि सिगांनि बिसायख'थि खुंनानै गोदान मावफुं आफाद दानानै होनांगौ। नाथाय गुवाहाटी पौर निगमनि बिसायख'थिखौ आसाम सरकारा दासिमबो खुंफुंनानै होआखै। ओरैहाय आसाम सरकारा गुवाहाटी पौर निगमनि बिसायख'थिखौ दासिमबो खुंफुंनानै होयैनि बागै आबुं नायबिजिरनो थाखाय समाज सिबियारि मीरा बर' ठाकुरा बिजिरसालियाव गांसे आर'जलाइ गथायनायनि सायाव गुवाहाटी बिजिरसालिया राय होदों आरो 7 साननि गेजेरावनो जाहोन खिन्थानो थाखाय गोख्रों बिथोन होदों। नाथाय आसाम सरकारा फैगौ 7 साननि गेजेराव मा फिननाय होयो एबा मा जाहोन खिन्थायो बेसो नोजोर होथावना जागोन। दा दिनैनि रादाब फरायनाया एसेनोसै। गोजोन्थों।